हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आगनिफाद एबा आगनिफोर स्किमाव नोंथांमोना अनलाइन खालामनो हाथारसिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो मानोना आसाम स्टेटआव एप्लाइ जाथ'वाखै नाथाय नोंथांमोना रेजिस्टारखौ खालामना लानो हायो। दा बेखायनो बे आगनिफाद स्किमाव फैनानै नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मा नांगौ एप्लाइ खालामनायाव बेखौ नायग्रोनांगोन। बेखायनो लास्टआव मोनसे अपसन मोनदों डकुमेन्ट्सआव नोंथांमोना क्लिक खालाम। स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना होनांगोन जेरै नोंथांमोननि मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै नाम दं बेजों सेम थानांगोन। फादार्स नेम मादार्स नेम नोंनि नाम बार्थडे बेनिफ्राय एक्टिभ एड्रेस नोंथांमोननि इमेल एड्रेस थानांगोन आरो लोगोसे मबाइल नाम्बारा नोंथांमोना थानांगोन। गुबुननिखौ होनांदों मानोना नांगौ जायो अटिपि थांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि पासपर्ट फट'आ जाबाय अनलि 10 निफ्राय 20 किबिसिम आपल'ड जिपिजि जानांगोन। बेनिफ्राय सिगनेचारा 5 निफ्राय 10 किबिसिमल' नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। अके बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना फिल खालामनांगोन नङाब्ला रिजेक्ट जागोन मिस्टेक जायोब्ला। स' बेनिफ्राय मा खालामनांगौ जों बेक फैफिनबाय देन आगनिफाद स्किमाव नोंथांमोना क्लिक खालामबावदो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो राइट साइड खनायाव नाय एप्लाइ अनलाइन मोनदों अपसन। दा फार्स्टआव एप्लाइ खालामग्रोनो हाया नोंथांमोना रेजिस्टाराव थुनांगोन आरो रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगो बेयाव माखासे गाइडलाइन्स होदों बेखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन। अके स' बे गासैखौबो नोंथांमोना इन्सट्राक्सन्सखौ नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव एसेबो मिस्टेक जायैबायदि। थ' इण्डियान आर्मियाव खनसेल' रेजिस्टार जायो सेम आइडिजों बेखायनो नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामनाङा। स' बिनिफ्राय मोनसे कन्टिनिउ मोनसे अपसन मोनदों राइट साइड खनायाव बेयाव क्लिक खालामदो। देन क्लिक खालामनाय लोगो लोगो बे पेजआ लडिं जागोन मानोना नेटआ एसे स्ल' जायो गोबां खालामगासिनो दङ। दा फार्स्टआव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनदों स' नोंथांमोना मोनगोन जेरै बेवहाय नोंथांमोननि स्टेट थ' नोंथांमोना आसाम स्टेटखौ होदो बेवहाय आसाम स्टेट सेलेक्ट खालामदो नाम्बार 4आव दङ। बिनिफ्राय आधार कार्ड नाम्बार गैयाबाबो जायो। स' आधार कार्ड नाम्बार गैयाबा एबा दंबा नोंथांमोना होदो बेनिफ्राय दंबा बेयाव नोंथांमोना जास्ट टाइप खालामना हो। आं बेयाव डेम' होबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै गाव गावनि आधार कार्ड नाम्बारखौ होयो आरो गैयाब्लाबो नोंथांमोना होनो हायो नानाव होबानो जाबाय क्लिक खालामनानै अब्ला आधार कार्ड अपसना फैखाया। अके स' बे क्लियार जाबाय। स' बेनिफ्राय नेक्स्टआव नोंनि नामखौ जेरै दं होदो बेनिफ्राय फादार्स नेमखौबो नोंथांमोना होदो बेनिफ्राय मादार्स नेमखौबो नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होदो बेनिफ्राय बार्थडे नोंथांमोना टाइप खालामना होदो। स' बेनिफ्राय बार्थडेखौ आं जास्ट एग्जाम्पोल होगोन स' नोंथांमोना गाव गावनिखौ मोजां होबानो जाबाय। बे बक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट केलेन्डार ओंखारखायो। अके स' डाइरेक्ट केलेन्डार ओंखारगोन बेनिफ्राय बार्थडेया नोंथांमोना गोरोबनांगोन अब्लासो इलिजिबोल जागोन। नाथाय रेजिस्टारखौ बयबो खालामनो हायो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो खालामनो हायो। जायनि बार्थडेया गोरोबगोन अब्लासो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना इलिजिबोल जायोबा एप्लाइ खालामनो हागोन। स' बिनिफ्राय इमेल एड्रेसा एक्टिभ थानांगोन नोंनिखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय मबाइल नाम्बाराबो नोंनिखौ होनानै गाहायाव मोनसे खेबसा मोनदों खेबसाखौ होनानै नोंथांमोना साबमिट खालाम आरो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो गुबुन पेजाव नोंथांमोना थांनो हागोन। दा बिदिब्ला जों बेयाव साबमिट खालामसै। दा लोगोफोर आं दासान्दि न'आव गैया आं गुबुनावसो दंफैयो बिनि थाखायनो भिडिअआ एसे लेट जादों आरो लोगोसे गोबां बाथ्रा थायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ गुबुनाव थायोब्ला। स' बिनिफ्राय जोङो बेवहाय होनाय लोगो लोगो दानिया अटिपि थांबाय नोंथांमोननि इमेल एड्रेसावहाय बेखायनो गाव गावनिखौ होनानै लानो होदों जाहाथे नोंथांमोना मोननो हायो। अके स' बिनिफ्राय दानिया भेरिफिकेसन खालामनांगोन नोंथांमोननि मेलाव थांनाय अटिपिखौहाय बेयाव एन्टार खालामनानै खेबसाखौ होनानै फिन खनसेबाव साबमिट खालामनांगोन। अके आरो अटिपि थाङाबा नोंथांमोना एगेन जेनेरेट अटिपिआव क्लिक खालामना हो। दा बेयाव अटिपि फैबाय बेनिफ्राय आं बेयाव साबमिट खालामनानै जोङो नेक्स्ट पेजाव थांनो हासिगोन। स' बिदिबा फैबाय। स' फैनाय लोगो लोगो दानिया हाइएस्ट क्वालिफिकेसन मोनसे अपसन मोनो। स' नोंथांमोना बेसेबां फरायनाय बे नोंथांनि सायावसो इलिजिबोलनि सायाव नोंथांमोना दिन्थिजागोन जेब्ला प्रफाइलाव थाङो। थ' बिदिब्ला जों हाइएस्ट बेवहाय क्वालिफिकेसना जोङो OHS होबाय। दा नोंथांनि सायावसो 8 पास 10 पास एबा OHS पास गासै मोनथाम दङ। स' जायखिजाया जों बेवहाय OHS पास होबाय बेनिफ्राय एपियारिं एबा पास थ' जों पास जाखाबाय नालाय जों पासखौ बेयाव होनोसै। नोंथांमोना जेब्लायबो आपडेट खालामनो हायो प्रफाइलाव थांनानै बेखौहाय। देन लास्टआव स्टेट बोर्डआव बेनिफ्राय पास जादोंबा 7निफ्रायबा स्टेट बोर्ड जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना CBSE आव होयोब्ला बे नोंथांमोननि सायावसै। स' बेनिफ्राय स्टेट आसामखौ जों फिन खनसेबाव बेयाव टाइप खालामदो। बेनिफ्राय दानिया मेट्रिक सार्टिफिकेट नाम्बार नोंथांमोना मोननो सिरियेल नाम्बार बेखौहाय टाइप खालामना हो। दा एग्जाम्पल महरै आं बेयाव 1 2 3 4 5 6 बे मोनसे डेम' स' नोंथांमोना बेखौ नायना लादो। बेनिफ्राय नोंथांमोना बे न'आव थाथोंसै गाहायनि। अके स' बे क्लियार जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि पासपर्ट खालामनांगोन पासपर्टआ। स' नोंथांमोना पासपर्टआहाय 8टा एबा 8टा जानांगोन केरेक्टार्सआ बेयाव माल्टिपल थागोन। नोंथांमोनाहाय जास्ट ABCD होबाल' जाया जेरै हेसटेग बा @ नोंथांमोना 1 2 3 होनो हायो बेखौ नोंथांमोना होनानै फिन खनसेबाव कनफार्म खालामनानै खेबसाखौ होनानै स' नोंथांमोना सेभ खालामना हो। थ' सेभ खालामनाय लोगो लोगो नेक्स्ट प्रसेसआव थांनानै नोंथांमोना नायनो हासिगोन गासैबो डिटेल्सखौहाय। दा नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो हाइटखौ नोंथांमोना होनांगोन बेवहाय बेसेबां हाइट दङ। स' नोंथांमोना बेवहाय जेन्डार हाइट गोबां दं बेवहाय नोंथांमोननि सायावसो बियो गासैबो एप्लाइ खालामजायो। बाट जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो हिन्जावफ्राबो हागोन उनावहाय फैयोब्ला इण्डियान आर्मियावहाय। दा बिदिब्ला जों बेयाव माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै। देन नोंथांमोना मेरिड आनमेरिड बेयाव माखासे सेलेक्ट खालामनांगौ जायो।
दा बिदिब्ला जों नेक्स्टआव मोनदों जेन्डार जों बेयाव सेलेक्ट खालामसै मेलखौनो होबाय बेनिफ्राय जोंहा दानिया मेरिड आनमेरिड जों बेयाव नायनो हागोन जेन्डारखौ नोंथांमोना होग्रोनानै दा बेखायनो जों बेयाव सेलेक्ट खालामसै आनमेरिडआव जों आनमेरिड होबाय बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव दङ हाइट स' नोंथांमोना हाइटआ बेसेबां जानांगौ 157 जानांगौ मिनिमाम बेनो जाबाय इण्डियान आर्मि अके दा बेखायनो जों हमना ला नोंथांनि हाइटखौ होदो बेयाव बासिनानै हमना ला आं 170 होबाय स' बिनिफ्राय जोंहा दानिया नेक्स्टआव फैबाय राइट साइडआव नोंथांमोना नायदोलाय माखासे डिटेल्स दङ स' नोंथांमोना बेखौहाय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनांगोन डिस्ट्रिक्ट आरो टेसिल स' नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ गाव गावनिखौ टाइप खालामदो बेवहाय अके दा बेयाव आं हमना ला उदालगुरिनिखौ होबाय दा जास्ट एग्जाम्पल महरै उदालगुरि होबाय नोंथांमोना गाव गावनिखौ होना ला बेनिफ्राय टेसिलखौबो होना लादो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै स' बिनिफ्राय जोंहा गाहायाव फैगोन माखासे अपसन दङ दा बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स बे केप्साखौ होनानै देन नोंथांमोना साबमिट होनाय लोगो लोगो सेभ होनाय लोगो लोगो सेभ जासिगोन अके आरो सेभ जानाय लोगो लोगो नों जेराव इलिजिबोल जायो बेयावनो नोङो एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो दा नै बेबायदि फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना नुदों प्रफाइल ओंखारबाय नोंनिया स' बिनिफ्राय लेफ्ट साइड खनायाव नोंथांमोना चेन्ज पासवर्ड खालामनो हायो एडमिट डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना प्रफाइल आपडेट खालामनो हायो एप्लाइ अनलाइन खालामनो हायो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो दा एप्लाइआ माब्ला जागोन बेखौ मिथियोब्ला मा खालामनांगौ स' नोंथांमोना बै मोनसे राइट साइड दङ ट्राइबेल्स एरिया बा नोंथांमोना ट्राइबेल्स एरिया होबानो जाबाय अके बे मोनसे चान्स होदों जे ट्राइबेलफ्रा एसे कनसिडार थायो बेखायनो नोंथांमोना फार्स्टनि अपसनाव ट्राइबेलाव होबानो जाबाय बेनिफ्राय चेक एलिजिबिलिटि क्राइटेरिया नायनो हागोन आरो दा गाहायाव ओंखारजोब्बाय नै दा हमना ला आङो होदोंमोन नालाय आङो जेरावबो इलिजिबोल जाबाय हमना ला 1 2 3 4 आं जेरावबो इलिजिबोल स' जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोना बेनिफ्रायनो एप्लाइ नाउ होननाय मोनसे अपसन मोनगोन आरो एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा बेनोमोन सिम्पल प्रसेसआ रेजिस्टार प्रसेस आरो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एप्लाइ लिंकआ आं नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ खालामगोन दायो लोगोफोर आं क'क्राझारावसो दङ न'आव गैया आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोबाय थागोन हानायसिबां अके थ' बेनिसोमोन TOD आर्मिनि अनलाइन रेजिस्टार प्रसेस मबाइलाव बोरै खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै रोंबाय जानांगौ आरो हानायसिबां शेयार खालाम जाहाथे बयबो नोंथांमोना नायनानै सोलोंनो हायो